Konjita फिसायना बोरै खबर सबरफ्रा बिदिनो दंलाबायो खमायबाय नामा दावराव दावसि एसे मा दावराव हा मा दावराव नोंसिनि बे बायरेला एलै माबाबाय दा ओरैनो सान्थिथ' गोजा जाजोबथारबाय थग्रोन माबा मोनसे खालामदो मास गोदान हाबनायनि माथो नोंहा दाखालि लांदां गान लाबोदोंमोननो हारसिङै Togrwn हिन्जावखौ गारि खावनायनि केस होयो ना मायो सिरि सिरि होबाय था लोगोफोर कनजितानि फिसाय थग्रुननि मोननैसो भिडिअ आपडेट फैबावदों लोगोफोर तो जियानो जा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन बिथां कनजिता बर'नि फिसाय थग्रुनआ दिनैनि दिनावहाय माबायदि जानानै दङ आरो मानि थाखाय बेफोरबायदि जानानै दङ सासे ब्रादाराहाय कनजितानि फिसाय थग्रुनजोंहाय कल खालामदोंमोन तो दाया सोरनि मारमोन आरो सोरनि थाखाय माबायदि बेफोरबायदि भाइरेल जानो गोनां जाखो बिथांखौ बिथांमोनाहाय रायरायदोंमोन आरोना लोगोफोर तो जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर Konjita फिसायना बोरै खबर सबरफ्रा बिदिनो दंलाबायो खमायबाय नामा दावराव दावसि एसे मा दावराव हा मा दावराव नोंसिनि बे बायरेला एलै माबाबाय दा ओरैनो सान्थिथ' एक्सुअलि भिडिअफोरावथ' जानला मोनला गोबाङानो कन्टेन्ट बनाय नङा होमबा आं बेखौसो मिथिनो लुगैदों जेनेबा जोंफोरथ' बेलेगफोरा भिडिअआवहा सोरनि दाया बेखौ मिथिलाफानो बिरादनो आंगा जांगा भिडिअ बनाय नङा होमबा सैथो बे खोथाया नंगौ जेनेबा दाया सोरनि बेखौ बिजिरालासिनो डाइरेक्टनो मानसिफोरा बिरादनो भिडिअ बनायो माने बयबो गावनि कन्टेन्ट माबाफोरखौ चेनेलफोरखौ एसे ग्र' खालामनो आरोखि न' ग्र' खालामनो एक्सुअलि बेफोरबायदिया समाया जोंनि बेफोरबायदि जेनेबा सोरनि दाया सोर मा खालामदों बेफोरखौ माने भिडिअ बनायनानै बुजिया थारमाने नों बेनिफ्राय नोंना बुरिया फैफिनानो फैगोन एसे लेट जागोन होनबाबो मानसिया दा लाजिबायना ओमफ्राय नोंसोर खानैजों दा रायलायबायना रायलायखो कल गैया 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 रायलायथाराखै 15 तारिखनि 16 तारिखनिफ्रायनो गैखाया दासिमबो ओमफ्राय नोंसोर सानैल' आरो न'आव औ सानै आदसा ओमफ्राय नोंस्रा न'आव रावबो गैखाया नामा जों माने बेलेग जाखानायखासो नालाय आदसा ओमफ्राय नोंसिना मा गसाइगाव अदालगुरिनि आदसा नोंथांना आंनिया उदालगुरि उदालगुरि ना बै माबानि सानु केम्पनि साइडनि ना औ दे माहाय मिलायलायना थादो माहाय हामा नुयो गाव आंथ' जेबो नङा जाहैबाय गावसो मा सानो जेनेबा सिगांनिफ्रायनो बहुत नोंसोरनि भिडिअखौ जों नायना मोजां मोनो आरो नोंसोरनो बेबायदि खालामबाय थायो माहाय हामा नुयोना जेनेबा गाज्रि नुयो बुरैनि भिडिअआ कन्टिनिउ फैखायो जोंनाव आरो नायबायानो थायो आरो गोबां फेसबुकनिबो भिडिअ माने बेफोरबायदि खालामनानै गोबां फोरोङो भिडिअआवहाय जोंबो नायना मोजां मोनो आरो जोंबो सोलोंगासिनो दायो एसे नायनानै माबा खालामना होदो एसे हेल्प खालामना होदो जोंफोरखौबो होगोन लोगो मोनलायबा मालाबा थांनानै एसे नायना होगोन सिस्टेमफ्रा माबायदि मा जानानै दं नङा होमबा औ जोंनिया उदालगुरि रौता होनना बुङो रौता स्टेसन आदसा दहायबो सासे हरदोंमोन आंनाव फनबो फैगासिनो दं आदसा देलाय औ दे तो नोंथांमोना बिथांमोननि रायरायनाय भिडिअखौथ' नुबाय नङा होमब्ला लोगोफोर तो बेनि उनाव आरो मोनसे गोनां आपडेट भिडिअ लोगोफोर माने थग्रुना लायनो ब्लेक एन्ड व्हाइटखौहाय जोगारबाय दिनैनि दिनावहाय बिथाङा आरो नेक्स्टआवहाय कालार टिभि लाबोदों आरोना लोगोफोर कालार टिभिखौ नोंथांमोना नुवाखै नामा नैबे सासे सिस्टारा नायनो थाखाय जोबोद आंखुर जादों बिथां थग्रुननि कालार टिभिनि बागै बिथांमोना मा फोरमायखो नोंथाङा जोबजासिम नाय नोंथांमोनाहाय नङा होमब्ला लोगोफोर गोजा जाजोबथारबाय थग्रोन माबा मोनसे खालामदो मास गोदान हाबनायनि माथो नोंहा दाखालि लांदां गान लाबोदोंमोननो हारसिङै आंहा मोनथियाखै आन्दायबाय दा नोंनि कालार टिभिखौ दिन्थिदो थग्रोन एबार नोंनि कालार टिभिखौ नायनानैसो गारगोन आङो बिमा
कालार टिभिनि बागै नोंथांमोना मोनथिबाय नङा होमब्ला लोगोफोर थारैनो मा मारमोन थ' जियानो जा आरो नैबे सासे सिस्टाराहाय नोंथांमोननि सेरावहाय थग्रनखौ लानानै मा थांखिनानै बाथ्राखौ फोरमायदों नोंथांमोना जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो बुजि मोनगोन थग्रन हिन्जावखौ गारि खावनायनि केस होयो ना मायो सिरि सिरि होबाय था मिन्थिबाय ना नोंमा नोम्फानि प्रपर्टि नङा बे फेसबुकआ जेब्ला गोसो जायो अब्लानो सैमा बायदि बेयाव बखिफैबाय थानो मिन्थिबाय नोंसिनि हौवा हिन्जावा मा जालायदों मा जालायाखै बेयावहाय ससियेल मिडियायाव फैनानै दावराव खालामफैबाय थानाङा नायनोसो हाला बेसे गोबाव जाखोलै नोंसोरो बेबायदि जाबाय थानाया लालाया गारलाय हारसिं था बाट नोंसिनि एक्टिंआ अभार जाबाय नायनो बाबाय जों